प्राइवेट फ्लाटआवबो ब्लेडजोंनो माजोंबा हादोंमोननो हासिनानै गोजावना हांगौमोन खालि बुयै बुयै माने बुथारसिगौमोन आंखो बेनिफ्राय आंनि प्राइवेट फ्लाटआव बिदि माने एटेक खालामदोंमोन दे आदा हादोंमोन गामिनि मानसिफ्रा होखारहर बेफोरबायदिखौ दादोन हेलौ रायजो राजा नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ गोरबोजों बरायना लाबाय ओमफ्राय लोगोफोर सासे बर' आइजो बा सासे बर' हिनजावा बर' हौवाखौ गारनानै हारसा हौवाजों हाबा जानानै दिनैनि दिनाव बेन मारि जादों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बेखायनो जोबजासिम नाय नङाब्ला जेबो बुजिनाय नङा जोबोद लासिंसिं जोबोद दिनैनि दिनाव रंजाथाव माबोरै रंजाथाव होनोब्ला बर' हौवा गारनानै हारसा हौवाजों दिनैनि दिनावहाय खारलांनानै हाबा जाहैनानै दोखो दोखो मानजि जादों जै बेफोरबायदि मानसिनि जै दिनैनि दिनाव मा नागिरदों बिथांमोना मिथिगौना बर' हौवानि अननाया अननाय नङा हारसा हौवानि अननायासो अननाय दिनै मा जादों दिनै कल रेकर्ड भाइराल जादों मोनसे निउसावहाय गोबां नोंथांमोना बे कल रेकर्डखौ खोनासंनो थाखाय दान्दिसे थाथ' बिनि सिगां आङो एसे दोसोग्रोनि लोगोफोर जोबोद गोजोनथाव नङा होमबा बर' हौवानि बै बुस्थुआ थोआ बर' हौवानि बै बुस्थुआ गोजोना दिनै हारसा हौवानि बुस्थुखौसो गोजोनो हारसा हौवानि बुस्थुआसो माने गोदै जायो मोसौ बुरि मोसौ गायफोरनो नङा होमबा दिनै गोबां ससियेल मिडियाआवहाय बेफोरबायदि गुबुनजों लांजानाय फुथारजानाय गुबुनजों माबा जानाय हेन गाज्रि खामानि खालामजानाय मा होनदों प्राइवेट फ्लाटआवबो ब्लेडजोंनो माजोंबा हादोंमोननो हासिनानै गोजावना हांगौमोन मूर्ख हिनजावा नंगौना नङा लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना खोनासंनानै ला हेल' खुलुमबाय आदा इयो निउस हिरि माबायाव नांदोंना आदा माने आङो मोनसे निउस होनो सानदोंमोन आदा होनो हागोन दा मा निउस बा माने आङो माने आंनिबो भुल दङ आरो ना ओमफ्राय माने आंखौ दासो निउसाव माने होदो आरो आं माने हारसा हौवाजों हाबा जादोंमोन बेनिफ्राय बे आंखौ निउसाव होदों माने इनि गासै बुंनायफोरा माने मिसा बाथ्रा आरो आंनाव मोनसे मोनसे माने प्रुफ दङ आरो ना इया माने अलरेडि माने गथ' सानै आरो हिनजाव दङमोन बेनिफ्राय आंखौ बिदिनो ब्लेकमेल खालामनानै बुयै बुयै हाबा खालामदोंमोन दा जोंहा न'नि मानसिफोरा गासैबो माने बेनि सायाव माने निउस होनो नागिरदों आरो हारसानाव जादोंमोन ओमफ्राय हारसानिफ्राय फैदों माने हारसानिफ्राय नों ओंखारबोबाय माने गारनानै फैबाय हारसाखौ माने इया हिनजाव दङ माने हिनजावाबो खदाय अखान्थि खालामबाय थायो आं मैया न'आव थांदोंमोन माने थांनायाव आंखौ माने बया माबा खालामदों खदाय माने नांलाय खमलाय जायो ओमफ्राय आं उन्दैखौ मोजां बुजायनानै जिहेतु नोंहा जेनेबा बाबु सानै दङ आरो हिनजाव दंखायो नों इसोरजोंनो मोजाङै जादो आं न'आव थांनोसै होननानै आं न'आव फैदो बेनिफ्राय बियो आंखौ दा माने बया माने ओरै खालामनानै आंखौ निउसाव होदो इयो निउस एंगारदो असमिया निउसाव मा होननानै आं नोंथांनो हरनो हागोन नामा वाट्सएपआव नोंथांनो आं निउसखौ हरनो हागोन नामा वाट्सएपआव माबायदिबा निउसआ नोंथाङा नायना लादों ओमफ्राय आं दा माने इनि सायाव होफिननो सानदोंमोन जोंहा माने फादारमोना गासैबो न'नि बिब'मोना होनो सानदों आरो ना इयो आंखौ माने बुनानै बुथारसिगौमोन सानसेखालि केसआथ' अलरेडि होनाय दंखायो आदा होनाय दंबा प्रेसार खालाम केसखौ माने नै आं बुंनि आदा माने केसआथ' जोंहा माने आंखौ इयो सानसेखालि बुयै माने बुथारसिगौमोन आंखौ बेनिफ्राय आंनि प्राइभेट पार्टआवबो बिदि माने एटेक खालामदोंमोन दे आदा हादोंमोन ओमफ्राय बिसानि बिबाजैया आंनि मबाइलखौ अलरेडि दाय बुख्रुबजोबनानै होखाजोबदों बियो ओमफ्राय बिनि उनाव बिसानि बिबाजैया आंखौ बुनायखौ नुनानै ओमफ्राय जोंहा फादारनो माने खोन्थाहरबाय नोंसानि फिसाजोखौ बुथारसिगोन दादा नोंसानि फिसाजोखौ फैनानै लांफैदो होननानै ओमफ्राय जोंहा बाबाया हिदिना गुवाहाटि थांदोंमोन ओमफ्राय जोंहा जेथा थायोना गुवाहाटियाव थांदोंमोन ओमफ्राय जोंहा बाबामोना 6टासोआव मोनानि 6टासो बाजियाव जोंहा बाबामोना माने न'आव होसोलांबाय ओमफ्राय आंखौथ' बुनाय थै गनाय नुजोब्बायना थांनानै ओमफ्राय लोगो आंखौ लानानै ओमफ्राय माने सिसि केमेराया बुख्रुबदो मादो होनना बुंदो जेनेबा आंखौ बुथारसिगौमोन ओमफ्राय मेडिकेल खालामनायाव गासै रिपर्टआ ओंखारजोबदो माने आंखौ जेन'का रखम बुदो बेखौ हैबाय थानायाव केस हैनानै आंखौ न'आव लानानै फैबाय बाबामोना न'निफोरा आदामोना जोंहा ओमफ्राय बिनि उनाव केस होनानै ओमफ्राय बेखौ पुलिस एडिसनेल एसपि सारमोना नागिरबाय असि सारमोना गासिबो नागिरनानै ओमफ्राय बे खारखुमानानै थाबाय सानबासो खारखुमानानै थाबाय बे न'आव थानो हायाखै आरो थानायाव माने हाजिर जानो बे जायाखै ओमफ्राय अलरेडि माने केसआ रेजिस्टार जानोसैमोन ओमफ्राय आंहाथ' मबाइल गैला न'आव ओमफ्राय बे आंखौ थगाय उनाव बेलेगनिजों कन्टेक्ट खालामनानै आंखौ माने लिंहरफिनबाय खुलुम होननानै गाबै आथिं हमना खुलुमना ओमफ्राय आं न'निफ्राय खारखुमा लांफिनबाय माने आंबो माने एसे जाबाय आरो जेनेबा इथ'खौथ' बासायनांगोन दा बिदि होननानै केसआथ' रेजिस्टार जादोंमोन नालाय
ओमफ्राय बे आंखौ थगाय लांफिननानै आंखौ केसखौ उथाय होबाय उथाय होनानै न'आव लांफिननानै आरो आंखौ माने बुफिनबाय थायो माने मेन्टेलि आंखौ बिराद टर्चार खालामो ताला मारि दोनो बाहेरखिजा आंखौ बर'बो थांनो होआ मबाइल सलायनो होआ इन्सटाग्राम नायनो होआ फेसबुक सलायनो होआ ओमफ्राय आंनि एसे माल दंमोन दिनै लाबोजोब्बाय ओमफ्राय दा बे आंखौ निउसाव होना होदो गाज्रि माने माबा खालामदो आरो गाज्रि माने सब बाथ्रायानो नंखाय गोजाजोब गासैबो माब्ला हाबाया माब्ला जादोंमोन हाबायाथ' दिनै मास मोनबा 6 मास ओरैल' जाबाय मिथिखायामोन बेखौ हिनजाव दं होननानै गथ' दं जोङो ओमफ्राय आंहा अलरेडि आंहाबो सासे नानि दंखायोमोन हासबेन्ड दंखायोमोन माने जिदिना खारनाय जादों हिदिना आंनि गाज्रि माने फट' इदि लिरनानै आंनि फेसबुकाव होदों आंनि मबाइलखौ हेक खालामना लाजोबदोंमोन ना गाव गावनो नुनाय बिराद नाखौ माने बिराद बुखायो मिथिखायो आंखौ हाबा जायो होननानै बिराद बुयो ओमफ्राय हिदिना आं खारनाय जायामोन इदो आङो जोंहानि आयंलानाव थाङो जोंहा बाबा मोना होनबाय आरो आंखौ नोङो गुवाहाटियाव आयंलानाव थांथां जोंहा माने निजा जेथा दोङो गुवाहाटियाव थाङो होननानै आंखौ बरमानिफ्राय आंखौ जरदबस्ति गारियाव सोना लांदो गारिखौ लक मारिदो ओमफ्राय जोंहा गुमै जोंहानि हासबेन्ड मोना आवग्रिदोंमोन बिखौबो इयो गारि एक्सिडेन्ट खालामलांदो आंनि हासबेन्डखौ गारिखौ सस्राय होनानै खुनलायनानै लांदो आंखो बिलाय मसलपुराव आंखौ बिदिनो फेसबुकाव मेसेज खालामदाव ओमफ्राय बिदिनो मोजां गोदै बाथ्रा बुंनानै आंबो लोगो बायदि रायलायबाय थाबाय ओमफ्राय बिदिनो सानैबो माबालांबाय आरो बिनो आंनो बुंजादो आरो गनायनाय नङाथ' आदा खिन्थु नुदों आदा दाइसिना हारसा समाजा लोगो निउसाव होदो नोंगोन दा जोंनि माने बर' होननाय लोगो डाइरेक्ट माने इसोर मिथिखायो जुनथु सुबर्नआ होदो निउसखौ आं मिथिगो माथोखौ हमनो हादो इ माने अलरेडि मिथिखाजोबो आरो ना अनुपमा बरुवाया दि बया मानसि आरो मसलपुराव इया कुनु दिन माने सिगांनिफ्रायनो रावदोबो रिलेसन गैखाया माने जोंनि बर' सिख्लाफोरखौ आंल' नङा दा आगोलावबो जयसिं ब्रह्म होननायनि भागिनाखै माने इनि जिन्दगि बरबाद खालामखांखाबाय इयो आरो बुहुत माने बर' सिख्लाफोरनि जिन्दगि बरबाद खालामदो इयो सिगांबो होमबाबो मिथिखाबाबो माने जोंनि हारसा समाजा इखौ सापर्ट खालामनानै दिनै निउसाव होनानै होदो आं फन खालामबाय थादों आंनि फनखौ रिसिभ खालामाखै दायो निउस लाइभनि निउस इन्टु रिपर्टारा होदोंमोन इ माने आं रिसिभ खालामाखै आरो ओमफ्राय नोंनि नाम्बारखौ जोंहानि आब'आ हरदो ओमफ्राय आं आरो कन्टेक्ट खालामबाय आरो नोंथांदो पुलिसनो होखानाय दोङो आंखौ पुलिसनि सिगाङाव बुला होननानै लिरनानै लाना फैदो थानायाव नंगौ दे बुहुद माने जोंनि बर' सिख्लाफोरा बा बर' हिनजावफोरा बिदिनो आरो गुबुन जाथिखौ फोथायनानै माने निजिनि माबाखौ बरबाद खालामना लायो उनावसो पस्तायो बेखौनो बुंनो सानगोन आरो आं दा जेनेबा मानसिफोरखौ कुनु दिन माने बिदि दे नों भिडिअ हर दे जोङो होगोन दे आरो नायग्रोनानै ओमफ्राय जिखिनि बुंदों जेनेबा नोंनिफ्रायनोथ' क्लियारथ' नैबे जोंहानि फादाराबो रायलायगोन जेनेबा दा जि बुंनाय बेथ' क्लियार नङा होमबा आगोलनि फिसायालाय नोंनि आगोलनि फिसायाथ' आंखौ लाखाला थानायाव लिरना फैखादो आरो जोंहानि जिथु फिसाजो इयो जोंहानि निजा आब'आ लाखिदो आरो आंनि बिब'नि जाया आं दा न'आव दोङो जोंहा बाबानि जोंहा मादार गैया रावबो गैया न'आव बाबा आरो आंल' दोङो ओमफ्राय माने जोंहा न'निफोराबो आंखौ लाबोनानै सिरि दोङोमोन आरो जेनेबा बिदि दोनला दे न'आवनो थाथोसै न'आवनो जाथोसै ओरै होननानै न'आवबो रावबो गैखायाना जोंहा आदाबो फंबायबो गैयाना ओमफ्राय बाबा मोना न'आवनो थाथोसै न'आवनो माबाथोसै होननानै खिन्थु इयो माने दिनै निउस होनानै होदो आरो मिसा बदनाम होदो इनि थाखाय जोंहा न'निफोरा होनदो जोंबो होगोन होननानै आरो बिदि बुंदो माने गावाय जुदि मोजांबा गथ' खानाय आरो हिनजाव थाखानायनि उनावबो मानो मालाय हिनजावदो मानो रायलायदोंमोन जेनेबा आरो आंल'थ' नङाना जोंबो रायलायदोंमोन गावाय बुंदो इदि होननानै गावाय जुदि मोजांबा गथ' खानायनि मोखांखौ नायना हिनजावनि मोखांखौ नायनानै मानो इयो आंजों रायलायदोंमोन खिन्थु आंखौ न'आव फैनाय जादों आरो ना जेनेबा आं होनदो जेनेबा नोंसानि हिनजाव गोदाराबो अखान्थि जानाङा जोंखौ लाना अखान्थि जाबाय थायोना ओमफ्राय आं होनदो आरो नोङो जिमान जि जाबाय नोङो जेनेबा जों सानैबो गारलायलायनोसै आं न'आवनो थाहैनोसै नोङो हिनजाव गोदार आरो गथ' खानायजोंनो मोजां संसारखौ जादो ओरै होननानै आंखौ माने लिंहरफिनबाय थादोंमोन आं थाङाखैमोन खोनाबाय दा लोगोफोर नोंथांमोना मा होनदों नङा होमबा खोब दिनैनि दिनाव बर' हौवानि अननाया अननाय नङा बर' हौवानि बुस्थुखौ थोआ गोजोना मोनदोंमोन दा दिनै हारसा हौवानि बुस्थुखौ लुबैनानै मा दरखार जादोंमोन हाबा जाखानाय गावनि फिसायखौ गारनानै मालाय हारसा हौवाजों थांनो दिनैनि दिनाव नोंसोर बायदि मानसिया फुथार जाब्लाबो जेबो दाय गैया फुथार जाब्लाबो जेबो लस गैया आरो जाय नै नोंथांमोना कल रेकर्डआव खोनासंबा खोनाखाबाय नङा होमबा न'आव फैनानै दंफैफिनोनो बिफानि न'आव गामिनि मानसिफ्रा होखारहर बेफोरबायदिखौ दादोन बे सासेनि थाखायनो बै गुबुन फैबाय थानाय बै सिख्ला उन्दैया सनगोन बिनि थाखायनो गामिनि मानसिया दोननो नाङा होखारहर नंगौ नङा लोगोफोर दिनै साला बर' हौवानि अननायखौ अननाय मोनाखैमोन फेसबुकाव सोरजोंबा लाइन मारिबाय थादोंमोन हारसा हौवानि बुस्थु नागिरबाय थादोंमोन दिनै मोनदों गामिनि मानसिया बेफोरबायदि मानसिखौ दोननानै दाला नङाबा न'खरनि
गामि खाथि खाथि न' खाथि खाथिनि गथ'फ्रा बेफोरबायदि सनगोन हारसा बांगाल जुंगालजों खारफागोन हाबा जाहैगोन बेखौ नुनानै नै माथो न'आव फैबाबो लाफिनो न'आव फैबाबो दोनफिनो होननानै बिनि थाखायनो गामिनि मानसिया होखारहर दोनखानाङा बेफोरबायदि मानसिखौ नंगौ ना लोगोफोर हा मोनदों दिनैनि दिनाव बिनि नामावहाय पार्टि जा लोगोफोर पार्टि जा थैथों बुथारजाथों जेबो लस गैया नंगौ नङा दोननो नाङा होखारहरस्रा बबे जायगायाव थांनायमोन बबे जायगायाव थांना थैहैथों मूर्ख दिनैनि दिनाव बर' रायजो राजाखौ नायदों बर'नि निउस पर्टेलफोरखौ नायगिरदों हो दिनैसो मोनदों बेथि साला गोबां ससियेल मिडियायावहाय नुबाय थाखायो गुबुन जाथिजों बुथारजानाय गुबुन जाथिजों नासयजानाय दिनै नोंसोर बायदिया हा सिङाव जाजोबबाबो जेबो जायालै घन्टा नंगौना लोगोफोर हा अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय आं थिगखौनो जोंदों